내파이 이사라 제임스니 थाखाय दादागिरि देखायला जों फेरेंगा सानदाखै जोंबो दादागिरि देखायगोन 그러면 건도 가려나고 너 사람 제임스니 थाखाय नोंसोर फाग्लाला जोंबो फेरेंगा सानदाखै जोंबो फाग्लालै राजनितिरा बे गावजों गाव जाबाय थादोंना गावजों गाव जाबाय थानो नाङा Kamar unjuk mulai. Good morning लोगोफोर दायो आं गामियाव दङ नै माइआ सलिड जाबाय बे माइ बारि गय खान्थाल थाइजौ बारि बेनो जाहैबाय आंनि जोनोम गामि बेजों लोगोसे नैबे जाहैबाय गेजेरनि लामा गामियाव हाबग्रा लामा बेयाव फारनैथिंबो समायना रमायना फ्लेट गायनाय फारसेजों नांगोलनि सिम्बल फारसेजों ट्रेक्टरनि सिम्बल बेनि ओंथिया जाहैबाय जों गामियाव मोननैबो पार्टिखौ अनसायो गावबागाव मोजां मोननाय नों भारतनि नौनारि हिसाबै भारतनि सुबुं मोनथाय बायदि गावबागाव मोजां मोननाय बिजाथिनो भट होनो मोनथाय दं जों गामियाव मोननैबो दं बेनि ओंथिया मोननैबो बर'नि संगठन पार्टी मोननैखौ जाय मोजां मोनो एरै होयो नांलाय खमलाय जेबो गैया हिंसा हिंसि गैया गाज्रि मोनलायनाय गैया लोगोफोर इलेक्शना थाङो आरो फैयो नाथाय जोंनि संसार जानाया अराय सम बेयावनो थायो बेयावनो जायो नाथाय जों गावजों गाव नांलाय खमलाय खालामनानै मा जानो जों दिनै गोबां नुदों ससियेल मिडियायाव गावजों गाव नांलायनाय गावजों गाव बेबायदि हिंसा हिंसि खालामलायनाय जोङो नुदों बे पार्टिया बे पार्टिखौ नायनो हायै बे पार्टिया बे पार्टिखौ नायनो हायो ओरैबायदि गावजों गावनि गेजेराव हांगामा जानाय नाथाय दिनै जों बेफोरबायदि जानायनि मा लाब जानो मानोना जों बेयावनो जुग जुग संसार जायो बा बेयावनो जों थायो मालाय जाया देरहालांगोन बे राजा जागोन जाया बिनि उन उन खारफानो हागोन बेल' गरफा गरनै रां मोनगोन राजनिथिक बाय थांनो हो इलेक्सन बायदि थांनो हो नों बेवहाय बा जों बेवहाय थानानै सम आद्रि खालामनायनि लाब गैया दिनै आङो जायफोर जायगायावहाय दुंहाव थासारि जादों बुख्रुबलायनाय बुफायलायनाय बेखौ नुनानै जोबोद दुखु मोनदों बा जोंनि हालामाव बा जोंनि गेजेराव बेबायदि जानो नाङा आं सानो दिनै बेफोरबायदि जाथाय जुदि जालायोब्ला इलेक्सन जोबखांनायनि उनाव जों बेयावनो थागिबि हिसाबै जों बेयावनो थायो हिसाबै जों माबोरै जों संसार जानो जों माबोरै सोलिनो गोबां साननाय जोङो फैयो ना जों माबोरै जोङो आदा बाजै जों मोखां नायज्लायनो जों माबोरैहाय जोङो मिनिदेरलायनो बेबायदि जायोब्ला बेखायनो बेबायदि जानो नाङा बे मोनसे गेमफोर बायदि बयबो मोनथाय दं बयबो गेलेगोन नों सोरखौ मोजां मोनो नों बेनो होनो गोसो नों होनो मोनगोन बे इमान गिदिर इसु हांगामा बुख्रुबलायनाय देख्रुबलायनाय बुथारलायनाय बे जानो नाङा आसा खालामदों बेफोरबायदि आरो फिन दाजाबावथों बेफोरखौ नुयोब्ला जों बर'ना जोंबो मोनसे हारिनि दा मोनसे हारिजों हारि गावनि हारिजों हारि बिब्दि एना एनि खालामलायोब्ला जों उसुबिदा मोनो जों पाब्लिकफ्रा बेसेन गोसा भट जोंनि थाखायनो जोंनि मोनसे आथिजोंनो थांगोन बिसोरो जों जाम्बा जाम्बियानो जुदि साना हौवा बुख्रुबलायनाय सिथारलायनाय होसोलायनाय जायोब्ला जोबोद गाज्रि जायो आरो बेखौ आं सानो गरफा गरनै फैसानि थाखायनो नोंनि बेसेन गोसा भटखौबो आदो दाखालाम जाय बिजाथिया नोंनि आरो रायजोनि आरो समाजनि मोजां मावगोन नों बेखौ सायख'नानै नोङो हो बेयाव खुनु दावराव दावसि जानायनि मुलाम्फा गैया बा दावराव दावसि जानायनि खुनु मोन्थाय गैया बे आं सानो स' लोगोफोर दिनै आं बे बिदिखौ खालामनायनि खार'ना बे जोंफोरबायदिनो बुंनाया जेबो लोमा जेबो जा जों मिथिगौ अब्लाबो जों सानो जोंनि गामियाव बेबायदि दाजाथों बा जोंनि एरियायाव दाजाथों जों बेखौ लुबैयो हिसाबै जों साधारन मानसिफ्राबो बेबायदि नांलाय खमलायखौ लुबैया हिसाबै दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअखौ खालामबाय नंगौ जोङो बेबायदिखौ लुबैया जोङो सान्थिखौ लुबैयो जों सान्थिनो जोङो थाङो बेखौ जों लुबैयो दा आं भिडिअ खालामनायनि खार'ना गोबां जायगा गुबुन एरिया गुबुनफ्राव बेबायदि नुगासिनो दङ खाथि खालायाव जागासिनो दङ नाथाय जों गामियाव जाथ'वाखै एबा जानोबो नाङा आं बेखौ सानदों लोगोफोर
आं भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय।